हिंसाबाय। सोर हिंसाखो? हिमन्त बिश्व शर्माया, बिजेपिया जोंखौ ओरैबायदि हिंसाबाय, जोंखौ माने जोंनि प्रमद बर' सारखौ बिराद हिंसाबाय। मानो हिंसाखो? मानो हिंसाखो? प्रथम हिंसानाया जाहैबाय बेना, जोंना प्रमद बर'आ प्राइम मिनिस्टारनाव, नरेन्द्र मदिनाव, अमित शाहनाव डाइरेक्ट डाइरेक्ट हाबहैनो हायो। थांनाय इलेकसनाव बिजेपिया मानि थाखाय प्रमद बर' गभमेन्ट, इउपिपिएल गभमेन्टखौ फेजेनामोन? इउपिपिएल गभमेन्टनि एगेन्स्टआव मानो दिनै बिजेपि, हेमन्त बिश्व शर्माया मानो षडयन्त्र बाहाया हो? बाथौ रिजर्टआव जोंना नैबे जयन्त मल्ल बरुवा बिथाङा हाग्रामा सारखौ लोगो हमनानै 200-250 कौथि फैसा होफैदों। आंथ' खोनानो मोनो 300 कौथि होफैदों होननानै। दा नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। जोंना केन्डिडेट राजु नार्जारि सार बिथाङाथ' देरहाखाबाय, सिन्था गैला। जायनि थाखाय फ्रास्ट्रेसनाव फैनानै अन्थाइ खुबैदों राजु सारखौ, मिथिबाय दा? नंखायनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जोङो बेबायदि भायलेन्सखौ जोङो हास्थाया। साफ्रोमबो इउपिपिएल कर्मिफोरखौ आं खावलायो, बेबायदि भायलेन्स जायोब्ला एरायनानै थानायानो मोजां। राजु सारा जेरैबायदि होनदों, बेबायदि खामानिखौ मावबानो जाबाय। दा नोंथांमोना एटेक खालामफिननांगौ होननानै, रिभेन्स लाफिननांगौ होननानै बेबायदि षडयन्त्र खालामदोंबा बेनिफ्राय गोजानाव थानांगौ, आं बेखौनो खावलायबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जोंखौ मानो थांनाय बिटिसि इलेकसनाव मानि थाखाय फेजेना, दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल माइ अपिनियन अफिसियेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान फैदों, अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, शेयार, कमेन्ट खालामलांगौ। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ जेरैबायदि सापर्ट खालामदों, बेबायदिनो खालामलांबाय थागोन होननानै। दा नायलांदो। हिंसाबाय। सोर हिंसाखो? हिमन्त बिश्व शर्माया, बिजेपिया जोंखौ ओरैबायदि हिंसाबाय, जोंखौ माने जोंनि प्रमद बर' सारखौ बिराद हिंसाबाय। मानो हिंसाखो? मानो हिंसाखो? प्रथम हिंसानाया जाहैबाय बेना, जोंना प्रमद बर'आ प्राइम मिनिस्टारनाव, नरेन्द्र मदिनाव, अमित शाहनाव डाइरेक्ट डाइरेक्ट हाबहैनो हायो। दरजाया एनि टाइम खुला बेना प्राइम मिनिस्टारनाव, हम मिनिस्टारनाव। खिन्थु गावहा चिफ मिनिस्टार जालायलायनानै बिदि हाबहैनो हाया। ओंखायनो बे सानबाय, बे फिसा बिटिआरनि चिफा आंनिफ्रायसो मानो गोहोगोरासिन जाखो? प्राइम मिनिस्टारनाव मारै डाइरेक्ट हाबनो मोनखो? बेखौ बारा दोनजाला। आरो मा जाना होलायबाय? बिराद खाफालानो गाज्रि प्रमद बर'ना। मनिपुराव दावराव जादोंमोन, कुकिजों मैथैफोरजों न' सावलायदों, नङा होमबा? रायत जाबाय। जानाय समाव मा खालामबाय अमित शाहया? बे प्रमद बर'आसो सान्थि लाबोनायनि अबिगथा दङ, गथिखे बेनो दायथ' होनांगौ होननानै मनिपुराव सान्थि लाबोनो थाखाय प्रमद बर'नो दायथ' होबाय। गुवाहाटि एयारपर्टआव मोनसे एर'प्लेन दोनबाय। फुङाव थाङो, मोनायाव फैयो, फुङाव थाङो, मोनायाव फैयो प्रमद बर'आ। दा बे दायथ'खौ होनांगौमोन हिमन्तनो, दायथ' होबाय प्रमद बर'नो। दाना हिमन्तआ मेगन साबाय, बेथ' माथो आंनिफ्रायसो दावखोसिनबाय, लासैनो बेखौसो देनां चिफ मिनिस्टार खालामहैसिगोन नामा? बेबायदि मोनसे गिनाय फैबाय बेनाव, हेमन्तनाव। दाना 3 नाम्बार मा जाबाय? दिल्लीयाव थांनानै भारत सरकारखौ कनभिन्स खालामनानै प्रमद बर'आ बड'फानि नामै मोनसे मुसुखा गायसन होबाय दिल्लीयाव। गावसिनि एसामिस लिडारफोरनि नामैनो लामा गैया, खिन्थु प्रमद बर'आ दिल्लीयाव मोनसे लामाखौ बड'फानि नामै दोनहोबाय। जायनि थाखाय बे सानबाय, हारसाफोरनि नामैनो गैया, बोरै बर' लिडारनि नामैसो दोनखो? बियो दाना आसाम सरकारखौ नारसिनथारनानै बड'फानि जोनोम सान 31 मार्चखौहाय फरायसा सान होननानै फोसावहोबाय सारा आसामावनो, बिटिआरल' नङा। जाय बड'फाखौ गोदो बिसोरो उग्रपन्थिसो होनदोंमोन, जाखाय होनदोंमोन, नङा होमबा? एसामिसखौ मेगन साग्रा होनना बुंदोंमोन। दाना बे बड'फाखौनो बिसोरो बिबार माला होनानै फुजिनांबाय 31 मार्चआव। दाखालि फरायसा सानखालि सारा आसामाव जाजोब्बाय नालाय, जोंनि बिटिसि, बिटिआर आवल' नङा। बेखौबो बिराद रागा जोंबाय हिमन्तआ। आरो मोनसे खालामबावबाय बिटिआर सुक्तिनि दारै। जोङो गोदो आन्दलनखौ बर'फ्रा, आसामनि बर'फोर, बेंगलनि बर'फोर, अरुणाचलनि बर'फोर, नागालेण्डनि बर'फोर बयबो खालामदों। सोरबा राजा लामा होबथा फैयाखैबा नागालेण्डनि मानसिफ्रा बिएनसिफोरखौ दोनखोमादों, एनडिपिफोरखौ दोनखोमादों, ओंखाम जाहोदों। अरुणाचलावबो दोनखोमादों सिबायफोर। जोंनि बर'फ्रा बेंगलाव थांनानै थाखोमाहैदों। बेंगलनि मानसिफ्रा जोंजों आन्दलन खालामनो फैदों बर'फ्रा। खिन्थु बिटिसि सुक्ति जाखांनानै बे आन्दलननि फिथाइखौ जों मोनब्रै जिल्लानाल' जाबाय, क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि, मोनब्रै जिल्लानाल' मोनजाबाय। लखिमपुरनि बर'फ्रा, गवालपारानि बर'फ्रा जोंखौ बिराद सावैबाय, रायबाय, दे नोंसोर क'क्राझारनि बर'फ्राल' जादो, जोंबो गोदो थैबाय, पुलिसजों हमजाबाय, खस्थ' मोनबाय, खिन्थु दाना आन्दलननि फिथाइखौ नोंसोरल' जाबाय क'क्राझारनाल' होननानै जोंखौ सावैयोमोन। थांबानो रायोमोन जोंखौ लखिमपुर धेमाजियाव। दा बिटिआर सुक्तिनि दारै जोंना आसामाव मोननै काउन्सिल जाबाय, मोनसे बिटिआर, गुबुन मोनसेया बिकेडाब्लिउएसि। दा जोंखौ रायनो हाला। बिटिआर ना बिटिआरनिखौ जाबाय, बिटिआरनि बायजोना बिकेडाब्लिउएसिआव मोनजाबाय बर'फ्रा, बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। दा जोंखौ रायोबा जों होनो, नोंसिना नोंसिनिखौ जादोब्रा फाग्लाफोर, जोंखौ माने हिसाब हरनांगौ जागोन होनना रायो। होननो हाला, सिरिथारसै बिटिआरनि बाहेरा नांगौ। गावसोरजों गावसोरसो दावराव फाग्लाफ्रा, सिट सोलायनाय माबा सोलायनायनि, खिन्थु जोंजों दावराव गैथ'ला, नङा होमबा अखा? दा होननो हाला। दा बेखौबो हिमन्तआ जा हिंसाबाय। ओंखायनो मा खालामबाय? डिसेम्बराव जानांगौ इलेकसनखौ सह्य हाथारला, सेप्तेम्बरावनो खालामना होबाय। मोनसे सरकारा बोसोरबा थायो। जोंनि सरकारा 2020नि डिसेम्बराव दादों, डिसेम्बरनिफ्राय 2025नि डिसेम्बरसिम थानांगौमोन, खिन्थु इलेकसना 22 तारिख सेप्तेम्बरावनो जाना होबाय। 22 तारिख सेप्तेम्बरनि मास मोनसे सिगां आगस्टआवनो कड अफ कन्डाक्ट फोसावबाय। होमबा मास मोनबा सिगांनो प्रमद बर'खौ बोखारथारनायनि मोनसे षडयन्त्र खालामबाय। जयन्त मल्ल बर'आ फैबाय। जयन्त मल्ल बर'आबो थिनहरनानै बै बाथौ खेराइ रिजर्टआव हाग्रामानो 250 कौटि थाखा होफैबाय। गैलामोन, नांगाला होनलां होथां जाजोब्बायमोन, रावबो गैला, खाम्फाबो गैला, चन्दनबो गैला, राजिब बांगालबो गैला, हितेशबो गैला, रावबो गैला हाग्रामाजों। खिन्थु मा खालामबाय हिमन्त बिश्व शर्माया? अक्सिजेन हरनानै हाग्रामाखौ दावखो होफिनबाय। ओजों बिसोर बांगाल जायखौ बुंहैबाय जे इउपिपिएल नो होनाय, माने बिजेपिनो होनाय। आरो ओरै बर'फोरनि जायगायाव मा होनफैबाय? बे इउपिपिएल आ बांगालफोरनो हाखौ फानजोब्बाय, मस्जिदाव हा होबाय, माद्रासायाव हा होबाय होननानै जोङो बिराद रायफैबाय। सिक्स सिडुलखौ फानबाय, 16था डिपार्टमेन्ट दानबाय, माबा माबि होनला फैबाय, नङा होमबा? बै माबायाव पर्बत जरायाव आदानि कम्पानिनो हा फानबाय होनलाबायबाय। गावस्रा जे रामदेबनो 5,000 बिगा हगारदों बिपिएफआ, चिराङाव हगारदों, क'क्राझाराव हगारदों, भैरबकुन्दआव हगारदों, 5,000 बिगा हगारबाय रामदेबनो। सासेबो साख्रि मोनाखै बे रामदेबनाव पतन्जलियाव। मा मोनदों? सोर साख्रि मोनदों? बिसोर हाखौल' लाबाय, मोसौ फिसिबाय, गाइखेरखौबो फानबाय, घिबो फानबाय, खालि लाबखौल' लांगासिनो दं। खिन्थु नैबे आदानियाव 30,000 कौटि फैगौमोन नालाय, गैयाबाबो 10,000 बर'फ्रा साख्रि मोनगौमोन, 10,000। दा बे कम्पानिखौ होखार हरनानै जोंहा सेस, दा साख्रि मोनला, जों सेस खालामबाय। बे कम्पानिया सालाखाथियाव दं। सालाखाथियाव जे कम्पानि दं एनटिपिसि, एखे बे आदानि जागौमोन। सालाखाथिया खथ' डेभेलप जाबाय एनटिपिसि फैनानै। नैबे बासबारियाबो बिराद डेभेलप जागौमोन, जोंहा गसाइगावआ बिराद डेभेलप जागौमोन, खाथिमोन नालाय जोंहा बे। आरो दा आं दहाय बुंदोंमोन, बेहायखाय मा खालामबाय? जोंथ' एक नाम्बार दुइ नाम्बारखौ होबाय, गोरिबखौ बासि बासि। दाना नांगोल ना मा बुद्धिया बिसिना होनाय गैया, खालि दाननाय, खालि दाननाय, बिसिना होनाय नङा। हा मा फाग्ला गरिब मानसिया रावबो पार्टि थायालै। थांनाय इलेकसनाव सोरनोबा होदों, एबार होदों ट्रेक्टरनो होगोन, नङा होमबा? गरिब मानसिया सोलाय सोलाय होबाय थायो, खुनु पारमानेन्ट पार्टि थाया गरिबना। गरिबनिखौ दाननानै नोङो मा, नोंनि सिफिनिफ्राय थांदों नामा बे अरुणदय मेम्बारनि सिफिनि नामा बे? बेथ' सरखारनि थाखासोना। जा दङ दङ, जायनो गैया होबावना। नोंसोर डाबल हो, ट्रिपल हो, होनानै नोंसोर खालामना लाबानो जाबाय। मा दाननायल'? दा दाननायखाय बयबो गाज्रि मोनजोब्बाय। दाखालि बे सेरफांगुरि नाराबारियाव आं थांदों मिटिं खालामनो। एकदम 80-85 बोसोरनि बैसोनि बुरि बुरिया आंखौ फैनानै गाबफैबाय, "आफा, आंनि अरुणदयखौ दानना होबाय।" सासेल' नङा दै, साब्रै साबा बुरि बुरि गंजोबनाय, गाबनो ओंखारलायलायबाय आं। मानो सिबायफोरनिखौ दानना होदो? 1250 मोनोमोन, एसे खरस जानो मोजांमोन होननानै जि गाबबायलै बुरिया। आंनि फेसबुकआव नुगोन नोंसोर नाय।